थांनाय गोलाव समावहा हाग्रामानि खाखरनि समाव जेरैबायदि सान हाबस्लाब मोनै गावनि न' सिङाव हाबनानै थानो गोनां जायोमोन, हाथाय बाजाराव माने निर्भय भाबै बेरायनो हायामोन। नाथाय दिनै मानसि रायजो राजाफोरा साननो बायद' जाफिनदों, हसाखै बै दिनानो फैफिनबाय नामा ना, जेराव सानफ्रोमबो असान्थि, मानसि गावथारनाय, मानसि बुथारनाय, गावजों गाव एना एनि। रायजो राजाया हाग्रामानि सायाव खुब मोनसे आसा आरो फोथायनाय लाखिनानै हाग्रामा बिपिएफनो भट होदोंमोन। नाथाय दिनै खम समनि गेजेरावनो हाग्रामानि मावनाय दांनायनि सायाव रायजो राजा मोनसे अखन्थुस्थ' फैदों, जेराव सानफ्रोमबो असान्थि, मानसि गावथारनाय, मानसि बुथारनाय, गावजों गाव एना एनि, नैबे परिबेसखौ नुनानै दिनै रायजो राजानिफ्राय मोनसे जोङो मतामतखौ मोननो हादों जे हसाखै हाग्रामा आरो प्रमद बर'नि दैदेननाया बहुद मोनसे फाराग दङ। जाय प्रमद बर'नि दैदेननायाव, इउपिपिएलनि दैदेननायाव बिटिसि ओनसोलनि गासै हारि माहारिखौ लानानै खौसे अनलायनानै, जेराव मोनसे माने भय भाब, बे बुस्थुआ बिटिसि ओनसोलाव टटेलि जोबस्रांबायमोन। नाथाय दिनै पुनराय हाग्रामानि खाखन लानायनि उनावहाय मोनसे सन्देह मोनसे फैफिनबावदों। थांनाय गोलाव समावहा हाग्रामानि खाखरनि समाव जेरैबायदि सान हाबस्लाब मोनै गावनि न' सिङाव हाबनानै थानो गोनां जायोमोन, हाथाय बाजाराव माने निर्भय भाबै बेरायनो हायामोन। नाथाय दिनै मानसि रायजो राजाफोरा साननो बायद' जाफिनदों, हसाखै बै दिनानो फैफिनबाय नामा ना। खारन थांनाय खैदिनमान सिगाङाव बिजनियाव जाबाय, गोथां गोथाङै सासे मानसिखौ बुथारबाय, माने माबायावहाय रायमना फरेस्टआवहाय जोंनि दाय गैयि सासे सेंग्राखौ मेलेम ओंखारलायनाय गावथारबाय आरो बिदिनो गोबां माने जोंनि थिकादारफोरखौ गावथारदों, बुथारदों। दा बेफोरखौ नुनानै रायजो राजाफ्रा मोनसे सन्देह फैदों जे हसाखै राजनितिक भाबै हाग्रामाया जोंनि ओनसोलनि थाखाय गनायथाव नङा। बेखौ लानानै दिनै परिबर्तनखौ निस्सय रायजो राजाफ्रा साननो बायद' जागोन। खारन बोसोरसे समावनो रायजो राजानि साननाया दिनै माने उल्था मोनसे साननो बायद' जादों, हाग्रामाजों जानाय नङा होननानै। बेखायनो जों आसा खालामदों, फैगोन दिनफोरावहा निस्सय इउपिपिएलआ रायजो राजानि दल हिसाबै खामानि मावनो खाबु मोनगोन होननानै।